खुलुमबाय लोगोफोर, गोजोन फुंबिलि बयनिसिमबो। नोंथांमोनखौ डियार ब्रह्म चेनेलाव आरो फिन खेबसेबाव बयखौबो बरायनाय बावहरबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव आरोबाव माखासे खौरां लानानै फैबावलायबाय। आसा खालामो नोंथांमोनहा खौरांखौ नायनानै मोजां मोनगोन। आरो नोंथांमोनहा बेबादिनो सानफ्रोमबोनि गोदान खौरांनि आपडेट मोनबाय थानो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो आरो खौरांखौ मोजां मोनोब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो कमेन्टबो खालामनानै होलांब्लानो जाबाय। दिनैनि गिबि खौराङावनो दङ। धुबुरीयाव 8 बोसोर बैसोनि उन्दै हिन्जावसाखौ गाज्रि आखु दिन्थिनायनि दायाव 50 बोसोर बैसोनि सुबुंखौ हमदों। सासे 8 बोसोर बैसोनि हिन्जावसाखौ गाज्रि आखु दिन्थिनायनि दायाव धुबुरी पुलिसआ 50 बोसोर बैसोनि मिनारुद्दिन हक मुंनि सासे सुबुंखौ हमनो हायो। जायगानि सुबुं समाजखौ दुखु होनाय बे जाथाया धुबुरीनि हाजारिगाव ओनसोलाव जादों। हिन्जावसानि बिमानि बायदिब्ला वार्ड नं 14 नि एएम क रडनि थागिरि हकआ बिथांजोनि फिसाजोजों सानथावै खामानियाव नांथाबनो नाजागासिनो दंमोन। हिन्जावसाया गावनि बिमानो बे जेंनाखौ फोरमायदोंमोन। फोरमायनायनि उनाव बिमाया हकजों मोगा-मोगि जायो आरो नखरनि गुबुन सोद्रोमा आरो नसुंसेनि सुबुंफोरखौ सांग्रां खालामो। उनाव दायनिगिरिखौ जायगानि सुबुंफोरा पुलिसनो गथायनायनि सिगां हमनानै लाखिदों। धुबुरी पुलिसआ गाग्लोबजाग्रानि सावफाहामारि आनजाद खुंनायजों लोगोसे बे आयदानि सायाव मोजाङै नायबिजिरनाय जागायदों। बिबानगिरिफोरा आथिखालाव अजद होजानाय दायनि नंगुबै जाथायफोरखौ मिथिनो थाखाय फोरमान बुथुमगासिनो आरो साखिफोरखौ सोंथि खालामगासिनो। नैथि खौराङाव दङ। 27 नं राजालामायाव ट्राकआ कारजों सौग्रावनानै बङाइगावआव फरायसानि जखम। बङाइगावनि चाप्राकाटायाव माहारियारि राजालामा 27 आव मोनसे दुखुनांथाव लामा जाब्रबथाय जादोंमोन, जेराव सासे लाइमोना गोब्राब जोखोम जादों। बे जाथाया बै समाव जादोंमोन जेब्ला रेबथुमनाय नम्बर AS01BB9688 गोनां गंसे साखा खबब्रै गारिखौ गंसे ट्राकआ उननिफ्राय सौग्रावदोंमोन। बङाइगाव फरायसालिमानि फरायसा महरै सिनायथि जानाय जोखोम जानाय सुबुंखौ जायगानि थागिबिफोरा थाबैनो जाथाय जानाय जायगायाव सौहैनानै खाथिनि देहा फाहामसालियाव थिसनदों। जेब्ला गारिया राजालामाजों दावबायगासिनो दंमोन अब्ला बे जाथाया जादोंमोन, जायनि फिथाय महरै कारआ गोबां खहा जादों। बिबानगिरिफोरा बै जाथायफोरखौ नायबिजिरगासिनो दं, जायनि जाहोनाव जाब्रबथाया जादों। फारसेथिं फरायसानि थासारिया खाथि सावफाहामारि नोजोरनि सिङाव दङ। थामथि खौराङाव दङ। 2024 निफ्राय 25 मायथाइनि थाखो 9 नि 3 लाखनि बांसिन फरायसाफोरनि थाखाय बेसेन नाङै साइकेल फोसावदों। मंगलबाराव आसाम सरकारा 24 सेप्तेम्बराव 2024 निफ्राय 25 सोलोंथायारि बोसोरनि थाखाय सोरखारि आरो रायजोआरि फरायसालिफोराव थाखो 9 नि 3,23,640 लाख फरायसाफोरनो बेसेन नाङै साइकेल राननायनि बाथ्रा फोसावदों। मोनसे केबिनेट जथुमनि समाव गनायथि होजानाय बे हाबाफारिनि थांखिया फरायसालि नागारनायनि हारखौ बाङाइ खालामनाय आरो गोजान ओनसोलफोराव सोलोंथाइनि खाबुखौ साबसिन खालामनाय। बे हाबाफारिखौ 148.55 कौटि रांनि बाजेटजों पुन्जि होनाय जागोन, जायजों गासै रायजोआव हौवा आरो हिन्जाव मोन्नैबो फरायसाफोरा मुलाम्फा जागोन। साइकेल राननायनि थांखिया फरायसालियाव थांलाय-फैलाय खालामग्रा फरायसाफोरनि थाखाय रैखाथि गोनां आरो सम बायदि रोगाथायखौ सुबिदा खालामनाय। थांनाय बोसोरनि अक्ट'बराव गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्माया गिबि मन्थ्रिनि जर'खा बिथांखिनि सिङाव गावनो सनितपुर जिल्लायाव फरायसाफोरनो 12,484 साइकेल रानदोंमोन, जायजों रायजो नाङैनो गासै 3,69,454 थाखो 9 नि फरायसाफोरा मुलाम्फा जादोंमोन, जेराव 161 कौटि रां राननाय जादों। ब्रैथि खौराङाव दङ। आसामाव आरोबाव मोनसे फरायसाफोरनि गाग्लोबनाय। 11 थाखोनि फरायसाखौ लोगोफोरा गोबौ मुवाजों गाग्लोबदों। जरहाटनि दह'तिया गोजौसिन गेजेर फरायसालिनि 11 थाखोनि सासे फरायसाखौ बुधबारखालि साथाम लोगो फरायसाफोरा गोबौ मुवाजों गाग्लोबदों। बोलि जानांनाय सुबुंखौ खर' आरो बिखायाव गोब्राब जखम जानायनि उनाव फरायसालिनि सोरगिदिं थैजों बुंफबनाय हालोदाव गोग्लैना थानाय मोनदों। फरायसालिनि बिबानगिरिफोरा बिथांखौ थाबैनो खाथिनि देहा फाहामसालियाव लांदोंमोन, जेराव बिथाङा दायो फाहामथाय लागासिनो दं। तिलिबर पुलिस थानानि सासे पुलिस मावख'गिरिया बुंदोंमोन दि गाग्लोबनायाव लोब्बा थानाय सासे फरायसाखौ हमनाय जादों आरो गाग्लोबनायनि थांखिया दासिमबो नायबिजिरगासिनो दं। जोखोम जानाय फरायसाया दुखुनांथाव मोन्दांथिखौ फोरमायदोंमोन आरो बुंदोंमोन दि साथाम फरायसाफोरा आंनि थाखो खथायाव हाबदोंमोन आरो जेबो उखसाव गैयाजासे आंखौ गाग्लोबनो हमदोंमोन।
गुवाहाटीया गोजौसिन गेजेर फरायसालिनि सासे फोरोंगिरिया फोरमायदोंमोन दि गाग्लोबनाया मोनसे गुसुं समनि गेजेराव जादोंमोन जेब्ला सोरगिदिं रावबो फोरोंगिरिफोर गैयामोन। फरायसाफोरा दासो गावसोरनि आनजादखौ फोजोबदोंमोन आरो जेब्ला नांज्लायनाया जागायदोंमोन अब्ला बायजोआव दंमोन। बेयो गोख्रैनो बांदोंमोन आरो हिंसायारि जादोंमोन होनना फोरोंगिरिया फोरमायदोंमोन। मख'जाथावदि बे गाग्लोबनाया सिपाझारनि गुबुन गंसे फरायसालियाव बेबादि जाथायनि 48 घन्टानि उनावनो जादोंमोन, जाय रायजोआव फरायसाफोरनि रैखाथिनि सायाव गोब्राब जिंगा सिखांदों। बेनि सिगाङाव 23 सेप्तेम्बर खालि दरं जिल्लानि पुदुमपुखुरि गोजौ फरायसालियाव सासे गागि फरायसाया गाग्लोबनायाव सासे 9 थाखोनि फरायसाया जिउ गोमादोंमोन। बाथि खौराङाव दङ एनएफआरआ 6 दानाव टिकेट गैयै दावबायारिफोरनिफ्राय 34 कौटिनि बांसिन रां बोखांनो हायो। सा-सानजा सीमा रेलवे एनएफआरआ 22 एप्रिल आरो सेप्तेम्बरनि गेजेराव टिकेट गैयै दावबायारिफोरनिफ्राय 34.06 कौटि रां बोखांनो हादों। मोनसे मावख'आरि बिबुंथिनि बायदिब्ला रेलवे बिबानगिरिया भारा खावनायखौ होबथानायनि थांखिजों मोनसे जर'खा फोसावनायनि समाव टिकेट गैयाजासे एबा खान्थि गैयै टिकेटफोरखौ दावबायग्रा दावबायारिफोरनि गासै 3,96,101 केसफोरखौ हमदांनो हादों। थांनाय राङारि बोसोरनि बे समखोन्दोनि रुजुनायाव जेब्ला 3,94,072 जाथायफोर मोन्नाय जादोंमोन आरो जरिमाना गासै 33.77 कौटिसो जादोंमोन। बे बोसोराव केसफोरनि अनजिमाया 0.51% बांदों आरो आर्जिनायाव 0.82% बांदों। बे जेंनाखौ सुस्रांनो थाखाय एनएफआरआ एप्रिलनिफ्राय आगस्तसिम मोनथाम सोमोनांथाव टिकेट चेकिं ड्राइभ खुंदोंमोन, जेराव मोनथाय गैयै दावबायारिफोरखौ सिनायनो थाखाय रेलवे मेजिस्ट्रेटफोरखौ थिसननाय जादोंमोन। एनएफआरआ आयेन गोनां दावबायारिफोरनि थाखाय जेंना गैयै आरो आरामगोनां दावबायनायनि मोन्दांथिखौ रोखा खालामनो थाखाय नेम बायदियै टिकेट नायबिजिरनायनि गोनांथिखौ नोजोर होदों। बिथांमोनहा बेखौबो सांग्रांथि होदोंमोन दि गनायथि होजानाय जानथायखौ बारनानै एबा नंगुबै टिकेट गैयाजासे दावबायनाया रेलवे आयेन 1989 नि सिङाव उफ्रा मासुल आरो आयेनारि फिथाय जानो हागौ। जायखिजाया सुबिदाफोरखौ बाङाइ खालामनो थाखाय एनएफआरआ रायजो-राजाफोरखौ खावलायदों दि बिसोरो आयेन गोनां सिनायथि बिलाइ लानायजों लोगोसे थि आरो नंगुबै टिकेटजों दावबायो। 6थि खौराङाव दङ मरिगाव बिजिरगिरिया पक्स' एक्टनि सिङाव सासे सुबुंखौ जिउ जोबजासिम साजा फोसावदों। मरिगाव उफ्रा जिल्ला आरो सत्र बिजिरगिरिया आब्दुल मानानखौ उफ्रा सत्र बिजिरगिरि लोगो जर'खा पक्स' बिजिरगिरि मरिगावजों आथोनारि दायनिफ्राय खुदियाफोरनि रैखाथि पक्स' आयेननि धारा 6 नि सिङाव साजा फोसावदों। बिथांखौ जिउ जोबजासिम गोब्राब जोबथेसालिनि साजा होनाय जादों। बिथाङा गावनि आद्रा थानाय मिथिंगायारि जिउनि थाखाय जोबथेसालि आरो 10,000 रां जरिमाना होनांगोन। जरिमाना होनायाव डिफल्ट जायोब्ला बिथाङा आरोबाव 3 दाननि गोब्राब जोबथेसालियाव थानांगोन। मरिगावनि जिल्ला जोबथेसालिनि सामलायगिरिखौ आयेन बायदियै साजाखौ मावफुंनो थाखाय आब्दुल मानानखौ हमनानै लानो थाखाय मोनथाय होनाय जादों। बे साजा होनाया पक्स' आयेननि सिङाव मोनसे गोख्रों आयेनारि फिननायखौ दिन्थियो, जायनि थांखिया गथ'फोरनि हेंथायै आथोनारि दायफोरखौ फोजोबनाय आरो साजा होनाय। 7थि खौराङाव दङ सोरखारनि नंखाय बिथोनजों कम्पानिफोरखौ 8 कौटि रां थगायनायनि दायाव आसाम बिजेपि दैदेनगिरिखौ हमदों। आसाम बिजेपिनि एससि मर्चा नेहाथारि असीम कुमार दास आरो सानै गुबुन सुबुंफोरखौ नंखाय सरखारि खामानिनि बिथोन होनानै गोबां कम्पानिफोरखौ 8 कौटिसो रां थगायनायनि दायाव खानाय जादों होनना पुलिसआ बुधबाराव फोरमायदों। असीम कुमार दासनि अनगायैबो बिरिन्चि बरक'टकि आरो निरन्जन दास मुंनि सानै गुबुन सुबुंफोरखौ मंगलबाराव गुवाहाटीनिफ्राय खानाय जादोंमोन। फारसेथिं गुबुन सासे लोगो देबाप्रकाश भगवतीखौ सिआइडिआ सिगांनिफ्रायनो बेबायदि गुबुन मोनसे थगायनाय केसआव खानाय जाबाय होनना बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव फोरमायदों। असीम दासआ आसाम बिजेपिनि एससि मर्चानि नेहाथारि आरो रायजो दोलोनि गाहाय भबेश कलिताजों लोगोसे गोबां मन्थ्रिफोर आरो गागि दैदेनगिरिफोरजों खाथि थाखोआव दं। पुलिस कमिशनारआ बुंदोंमोन दि बे हान्जाया आदिबासी वेलफेयार एन्ड डेभेलपमेन्ट काउन्सिलआव बिपिएल नखरफोरनि थाखाय 75,000 बेडशीट आरो पिट' कभार जगायनो थाखाय नंखाय वर्क अर्डार होनानै नयडानि फ्रन्टास्टिक आइटि प्राइभेट लिमिटेडखौ फ्राय 4 कौटि रां थगायदोंमोन।